सोर सोर इलेक्सन डिउटि गोग्लैखो राभा हासुङाव लोगोफोर खोन्थाहरलायदो। आंबो गोग्लैदों, आंहाबो थांनांगौ। गाबोननो रिजार्भआव 8टायावनो, फुंनि 8टायावनो जइन खालामनो होदों। दा सोर सोर गोग्लैखो, सोर सोर थांगोन जाखो खोन्थाहरलायलायदो लोगोफोर। आंहाबो गोग्लैबाय। पन्सायत इलेक्सन, बे पन्सायत इलेक्सनाव गवालपारा राभा हासुङाव जोंहाबो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय ट्रेनार हमगार्डफोरनिफ्राय जोङो 30 जन थांनांगौ होननानै खोनादों। बिनि थाखायनो बे 30 जननि गेजेराव सोर सोर नाम होजाखो दा आङो जेबो मिथिथ'वाखै। बिनि थाखायनो खोन्थाहरलायनो थाखाय साफ्रोमबो जोंनि ट्रेनार हमगार्ड लोगो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट ट्रेनार हमगार्डनिफ्राय 30 जन सेलेक्ट खालामबाय। गवालपारा राभा हासुङाव इलेक्सन डिउटि मावहैनो थाखाय सेलेक्ट खालामनानै हरनाय जाबाय 30 जन। दा आङो सोर सोर गोग्लैखो, सोर सोरनि नाम दङ दासिमाव जेबो खबर मोनथ'वाखै। लिस्ट बानायगासिनो होननाय खोनादों। दा लिस्टआ कमप्लिट जाबा मेसेज फाथायगोन होननानै बुंदों। दा बेनि थाखायनो आङो गिबियावनो सोर सोरनि नामखौ हरजाखो, सोर सोर नाम होखो थांनो थाखाय बेखौ खोन्थाहरलायोबा गाहाम जागौ साननानै लाइभआव फैनानै बुंथिनाय जाबाय। सोरबाफोर आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखैबा फल' खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो थाखाय गुरैयै खावलायबाय। लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। आंनि दिनैनि हथात लाइभआव फैनायनि जाहोना बेनोमोन, इलेक्सन डिउटिनि थाखाय सोर सोर सेलेक्ट जाखो पन्सायत इलेक्सनाव थांनो थाखाय गवालपारा राभा हासुङाव, बेखौ मिथिनो थाखायनो आङो दिनै हथात लाइभआव फैनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जाबाय। आंनि दिनैनि लाइभआव फैनाया बेखिनियावनो एसेनोसै, गोजोन्थों।